खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि 2025 आरो 26 नि जे रां बावजा थामहिनबा BTC नि रां बावजा बे रां बावजाया साननैनि हाबाफारिजों बानजायदोंमोन आरो बे रां बावजाया दिनै थुंगेबाय आरो बे रां बावजानि गेजेरजों गोबां बिबांनि जे रांखान्थियारि थि खालामनायखौ नुनो मोनदों गासै बिटिआर जौगाथायनि थाखाय थामहिनबा बे समाव 4,119 कौटि 12 लाखनि बाजेट खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो गोबां गोदान बिथांखि बिटिआर सरकारा लानायखौ बे समाव नुनो मोनदों फारि फोरमायगोन बे समाव बिटिआर ओनसोलनि थाखाय जौगाथायनि थाखाय रायजो राजाफोरनो बे समाव बिटिआर सरकारा थामहिनबा बे समाव BTC रां बावजानि गेजेरजों बे समाव माबे गोदानै बिफान थिसनदों आरो गोदान मिशन फोसावनाय बे फोसावनायनि सायावबो बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन दिनैनि रां बावजा थामहिनबा BTC नि जोबथा रां बावजायाव लाजानाय माखासे मिशन आरो बिथांखिनि सायाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय बे समाव आखायाव लादों थारैनो मख'नांगोन जे बे समाव नुनो मोनदों जे गोदान मोनसे बे समाव बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे बिटिआरआव गोदान आरोबाव बिफान बे समाव बांहोबावनायखौ बे समाव नुनो मोनदों बड'लेण्ड कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्ट मुंनि मोनसे बिफान बे समाव सोसनदेरनाय बा सोफानाय दाजाबदेरनाय बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे बिथांखिनि गेजेरजों थामहिनबा बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों गोबां बिटिआर ओनसोलनि गुबुन हारि माहारिसाफोरनि जौगाथायनि थाखाय बिथांमोननि राव हारिमु आरो बायदि बिथिङाव खामानि मावलांनो थाखाय बे समाव बड'लेण्ड कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्टखौ गायसनदों बे बड'लेण्ड कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्टनि गेजेरजों मावनाय जागोन होननानै मिथिनो मोनदों थामहिनबा बेनि गेजेरजों मावफुंनाय जागोनखौ मिथिनो मोनदों बिफाननि मुङा जाहैबाय बड'लेण्ड कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्ट होननानै बे बाजेटनि गेजेरजों फोसावनाय जाबाय आरो बेनि अनगायैबो गोबां बिथांखिफोर बे समाव लानायखौ नुनो मोनदों नोंथांमोना मिथिगौ जे बावैसो सान सिगाङाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव बे समाव 420 सेक्रेटारिनि बा BCDC लेभेलाव 420 सेक्रेटारिनि मोनसे पस्ट ओंखारनायखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन आरो गोबां सुबुंफोरानो बेखौ अनलाइननि जोहै एप्लाइ खालामनायखौबो नुनो मोनदोंमोन आरो बेखौनो मोगथां महर होनो थाखाय दिनै BTC रां बावजायाव गनायथि होनायखौ नुनो मोनदों दा पन्सायत सेक्रेटारिफोर दं नाथाय जोंनाव BCDC सेक्रेटारि गैयामोन बे बाजेटनि गेजेरजों थाबैनो जोबोद गोख्रैयैनो 420 BCDCआवबो BCDC सेक्रेटारि थिसननाय जासिगोन होननानै फोसावनाय जाबाय आरो बेनि थाखाय एडभार्टाइजमेन्टबो अलरेडि होखानाय जाबाय थेंफाख्रि डिजिटेल इम्पावरमेन्ट प्रग्राम जायनि गेजेरजों 420 डिजिटेल एम्पावरमेन्ट थामहिनबा बेनि गेजेरजों BCDC लेभेलाव सेक्रेटारि थिसननानै बिथांमोनखौ मोनफ्रोमबो बिथिंजों डिजिटेलाइज खालामनो थाखाय खामानि मावनो थाखाय बे समाव थिरांथा लानायखौ बे समाव नुनो मोनदों बेनि अनगायैबो आरोबाव गुबुन बे मिशन थामहिनबा बिथांखि बे समाव लानायखौ नुनो मोनदों गथ' रैखाथि एबा मोनथायनि थाखाय द चाइल्ड फ्रेन्डलि मिशन बे मिशनबो फोसावथायखौ नुनो मोनदों बेनि गेजेरजों उन्दै गथ'खौ रैखाथि होनाय आरो बिथांमोननि मोनथायनि सायावबो खामानि मावनो थाखाय बे समाव चाइल्ड फ्रेन्डलि मिशन मोनसे फोसावथायखौ गनायथि होनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो देहायारि नोरजियाफोरनि थाखाय डिजेबल जाय बेंगुरिफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां आरो बे समाव बिटिआर सरकारा थामहिनबा दिनैनि रां बावजानि गेजेरजों डिजेबल फ्रेन्डलि बिटिआर मिशनखौ गनायथि होनायखौ नुनो मोनदों आरो बेनि गेजेरजों देहायारि बेंगुरिफोरनि थाखाय बे समाव रांखान्थियारि भाबै आरो थामहिनबा बिथांमोनखौ साहस होनो थाखाय बेनि गेजेरजों बा डिजेबल फ्रेन्डलि बिटिआर मिशननि गेजेरजों खामानि मावनाय जागोनखौ फोरमायथिनायखौ थामहिनबा बे समाव दिनैनि रां बावजायाव गनायथि होनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो
सोलिबाय थानाय जे मिशन थामहिनबा बे समाव देहायारि लोमजा साजा जानाय गुबुन गुबुन समाव जे देहायारि जेंना गोग्लैनाय थामहिनबा लोमजानाय सुबुंफोर बिटिआर सरकारा रग निर्मल बिटिआरनि गेजेरजों बा बिथांखिनि गेजेरजों खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बेनि गेजेरजोंनो आरोबाव बे रग निर्मलनि गेजेरजों बैफोर जाय बिथांमोना देहायारि लोरबां थामहिनबा लोमजा साजा जानाय जे सुबुंफोर बे सुबुंफोरखौ रांखान्थियारि मदद होनो थाखाय बे बिथांखिखौबो लानाय जादों होननानै मोनथिनो मोनदों थामहिनबा बे समाव रां बावजायाव लानायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो गोरबोआव गथ' थानाय बे गथ' थानायफोरनि जे बे समाव आइजोफोरनि रैखाथिनि थाखायबो बे समाव बिटिआर नि रां बावजा बे रां बावजायाव माखासे बिथांखि लानायखौ नुनो मोनदों बे समाव वुमेन एन्ड चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर मिशननि गेजेरजों जे बे समाव गोरबोआव गथ' थानाय बे गथ' थानाय आइजोफोरखौ रैखाथि होनाय आरो बिथांमोननि जे देहायारि गोग्गोनि थाखाय बे समाव बे मिशननि गेजेरजों खामानि मावनाय जागोनखौ बे समाव मिन्थिनो मोनदों थामहिनबा बे मिशनखौ बे समाव लानायखौ नुनो मोनदों थामहिनबा बे समाव दिनैनि रां बावजायाव बेखौबो थि खालामनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बड'फा मिशन जे सुपार 50 जाय मिशननि गेजेरजों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जे आयदाफोराव एपिएससि यूपीएससि इंजिनियारिं आरो गुबुन गुबुन जे आयदाफोर बे आयदाफोराव जे लाइमोनफोरखौ बा फरायसाफोरखौ बे समाव फोरोंथाय होनाय हाबाफारि बा सोलोंथाय होनाय हाबाफारि बे हाबाफारिनिनो मोनसे गिदिर मोनसे बिथांखि रायजो राजाफोरा आरो गुबुन सुबुंफोरजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोराबो बे समाव बड'फा सुपार 50 मिशन बे सुपार 50 मिशननि जे अनजिमा 50निबो गोजौआव लानांगौ थामहिनबा बे समाव बैफोर फरायसाफोरखौ गुन गोनां फरायसाफोरखौ लानानै बे समाव कोचिं होनांगौ होनानै बा फोरोंथाय होनांगौ होनानै दाबि खालामदोंमोन आरो बे लेखायैनो बे समाव बिटिसि रां बावजायाव दिनै नुनो मोनदों जे बे बड'फा सुपार 50 मिशन प्लास थामहिनबा बे समाव बड'फा सुपार 50 मिशन बा 50 मिशनखौ बे समाव प्लास खालामनो आरोबाव जे फरायसानि अनजिमा बे अनजिमाखौ बांहोनाय जानायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बे आयदाफोरखौ लानानैनो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारियाबो खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोरमायथिदों जे बे बिथांखिफोर लानायफोरखौ बे समाव साबायखर बावनायखौ नुनो मोनदों आरो हामलायथि बावनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बिथां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा फारि फारि फोरमायनाय जे मिशनफोर आरो जा बिथांखि दिनैनि रां बावजा बे रां बावजा लानायाव बिथाङा बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनि जोंहा जे 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइनि दिनै एप्रिल दानाव गासै मोनबा बाजेट जोंनि इउपिपिएल आरो बिजेपि सरकारा मोनबा बाजेट प्रस्तुत खालामबाय मोनबा बाजेट एप्रुभ खालामबाय काउन्सिल एसेम्ब्लियावहाय दिनैनि जे जोंनि बिटिआर एसेम्ब्लिनि जे काउन्सिल बे काउन्सिलाव जे बाजेट एप्रुभ खालामदों बेयाव 4,119 कौटि 12 लाख रां 4,119 कौटि 12 लाख रां दिनैनि बाजेटआवहाय बेयाव एप्रुभ खालामनाय जादों बे बाजेटनि गेजेरजों नोंथांमोना मिथिगौ थांनाय बोसोरब्रै बड'फा सुपार 50 मिशन खालामनाय जादोंमोन 50 सा यूपीएससि नि थाखाय 50 सा एपीएससि नि थाखाय 50 सा डक्टरनि थाखाय 50 सा इन्जिनियारिंनि थाखाय फ्री अफ कस्ट कोचिं होनाय जादोंमोन बे बाजेटनि गेजेरजों फोसावनाय जादों बड'फा सुपार 50 मिशन प्लास थारमाने 50 सानिफ्राय बांसिन फरायसा फरायसुलिफोरखौहाय मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो बे यूपीएससीआनो जा एपीएससीआनो जा मेडिकेलानो जा इन्जिनियारिंआनो जा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो 50 सानिफ्राय बांसिन जोङो कोचिं होनो थाखाय दिनैनि बाजेटजों फोसावनाय जाहैबाय बे बाजेटनि गेजेरजों फोसावनाय जाहैबाय जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि 2,50,000 बांसिन न'खरफोरनो जोङो हा फाट्टा होनाय जाबाय बे बाजेटनि गेजेरजोंनो भाइब्रेन्ट बिटिआर मिशन 2.0 भाइब्रेन्ट बिटिआर मिशन 2.0
बेखौबो लन्च खालामनाय जाबाय। नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बिटिआरनि सिङाव जोंनि गामि जौगाखांनायनि थाखाय BCDC भिलेज काउन्सिल डेभेलपमेन्ट कमिटि होननाय मोनसे आफाद दङ। बे आफादफोरखौ आगोलनि पन्सायतफोरखौ बोखारनानै BCDCखौ गायसननाय जादोंमोन। दा पन्सायतफोराव पन्सायत सेक्रेटारिफोर दं, नाथाय जोंनाव BCDCफ्राव BCDC सेक्रेटारि गैयामोन। बे बाजेटनि गेजेरजों थाबैनो जोबोद गोख्रैयैनो 420था BCDCआवबो BCDC सेक्रेटारि थिसननाय जासिगोन होननानै फोसावनाय जाबाय आरो बेनि थाखाय एडभार्टाइजमेन्टबो अलरेडि होखानाय जाबाय। बे बाजेटनि गेजेरजोंनो गासै 4881 आगुनि NDFB सोद्रोमाफोरखौ फर्मार NDFB केडारफोरखौहाय रिहेबिलिटेसन होनाय जाबाय होननानै फोसावनानै होनाय जाबाय। गासै 6032 मार्टियार बड'लेण्ड मुभमेन्ट बा NDFB मार्टियार फेमिलिफोरनो 632 न'खर 632 न'खरफोरनो गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जाबाय होननानै फोसावनाय जाबाय। गासैहाय गोदानै 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माइनाव सोरां बिथांखिनि आन्दाराव 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ होनाय जासिगोन होननानै बे बाजेटनि गेजेरजोंहाय फोसावनाय जाबाय। बे बाजेटनि गेजेरजों गोदान मोनसे बिफाननि मुङा जाहैबाय बड'लेण्ड कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्ट। बड'लेण्ड कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्ट होननानै बे बाजेटनि गेजेरजों फोसावनाय जाबाय। बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डआव थानाय 26थानिफ्राय बांसिन फोसावनाय जाबाय। बे बाजेटनि गेजेरजोंनो माखासे स्पेशल इनिशिएटिभ फोसावनाय जादों। बे इनिशिएटिभफोरनि गेजेराव थें फाख्रि डिजिटेल इम्पावारमेन्ट, गासै 420था BCDCनि सिङाव थें फाख्रि डिजिटेल इम्पावारमेन्टखौ प्रग्रामखौहाय इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन। बे डिजिटेल इम्पावारमेन्ट प्रग्रामनि गेजेरजों थें फाख्रिनि गेजेरजों जोंनि जायफोर मानसिफ्रा डिजिटेल लिटारेसि, जायफोर कम्पिउटार रोङा, इन्टारनेट रोङा, बे सुबुंफोरखौ कम्पिउटार आरो इन्टारनेट फोरोंनो थाखाय खामानि मावनाय जागोन। जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो गथ'साफोरनि मोनथायखौ एनश्योर खालामनो थाखाय, साफ्रोमबो गथ'साफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय चाइल्ड फ्रेन्डलि BTR मिशन बे बाजेटनि गेजेरजों फोसावनाय जादों। जोंनि बेंगुरा सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय बिथांमोननि मोनथायखौहाय रोखा खालामनो थाखाय, बेंगुराफोरनि मोनथायखौ रोखा खालामनो थाखाय डिसेबल फ्रेन्डलि BTR मिशन बेयाव फोसावनाय जादों। आइजोफोरनि जौगानायनि थाखाय बिथांमोननि मोनथायखौ रोखा खालामनो थाखाय वुमेन फ्रेन्डलि BTR मिशन बेयाव फोसावनाय जादों। दा बेबायदिनो बे बाजेटनि गेजेरजों गोबां जौगानायनि हाबाफारि, बे लामा दालां, स्कुल कलेज इउनिभारसिटिफोरनो मदद, बा जोंनि देहा फाहामथायनि थाखाय जोंनि सावस्रि बिफाननि जेसेबां साब सेन्टारनिफ्राय लानानै सिभिल हस्पिटालसिम, मेडिकेल कलेजसिम जेसेबां जौगाथायनि हाबाफारि लानांगौ, मोनफ्रोमबो बिफानावनो जौगाथायनि हाबाफारि लानो थाखाय जोंहा 4,119 कौटि आरो 12 लाख रां नैबे 2025 आरो 26 रांखान्थि बोसोरनि थाखाय दिनै फोसावनानै होनाय जाबाय। गोजोन्थों।